बर' माहारियारि फरायसा आफादनि नैथि गायसनथाइ सानखौ लानानै जों दिनै रायमनानि फ्रेन्ड्स क्लाबाव जों सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। गिबियावनो जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनानै थांबाय। मुंख्लंफोरनो दिनैसिम जेसेबां बड'लेण्ड आन्दलनाव रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जों मान बावनाय हाबाफारि जोंहा जानानै थांबाय। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों मान बावखांबाय। दिनैनि बे गोथार जोनोम सानाव आं बेखौनो बुंनो सानदों, क्लियार मेसेज हरनो सानदों रायजो राजानिसिम। बनसुआ बड'लेण्ड दानो थाखायनो जन्म जादों, माब्लाबाबो फासयनाय नङा। खारन बनसुनि डिक्सनारियाव कमप्रमाइस होननाय, सारेन्डार होननाय सोदोबानो गैखाया। गतिके आं दिनैनि बे गोथार जोनोम सानाव खावलायनो लुबैदों साफ्रोम रायजो राजा गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ, बन फाननानै जाग्रायानो हक, सोरबा लेबार मावनानै जाग्रायानो हक, सोरबा साख्रि आवलायानो हक, आबादारियानो हक, सोरबा पलिटिसियानो हक, आरो गुबुन गुबुन पलिटिकेल नन पलिटिकेल आफाद, जोंहा गार्जेन आफाद, बड' साहित्य सभाजों लोगोसे गासैखौबो आं खावलायनो सानदों। बनसुनि बे बड'लेण्ड आन्दलनाव मेगन मेसेबनानै गासैखौबो बारसोमजोबनो जों खावलायदों। मानो होनोबा जों बनसुआ बड'लेण्ड बिनिनो दाजानाय। जों जेरैबाबो जों बड'लेण्ड नङाबा जों गोजोना। जों बड'लेण्डनि थाखायनो जों नांलांबाय थागोन। 2 बोसोराव जों गोबां खामानि मावबोबाय, जाखौ दिनै मेडियाफोरा नुवाखै। गोबां जेरै जों खेबनै सेन्ट्रेल कमिटिनि बानजायनायाव जों खेबनै दिल्लीयाव थांखांबाय, आरो बेजों लोगोसे जों गुबुन गुबुन गामिफोराव हाबनानै मबिलाइज खालामबाय जे दिनै बर'नि थामोनथाया दिनै गैया जालांबाय, बर'आ दिनै नोरजिया जालांबाय। हारि बादियै थांनानै थानो थाखाय जोंहा जा मोन्थाय मोननांगौ जों दिनैसिम मोनाखै। जों बेफोरखौ रायजो राजानि सिगाङाव जों प्रकास खालामबाय, आरो नैबे फैबाय थानाय समफ्राव जों मा खामानि मावगोन बेखौ जों दसे उनाव डेलिगेट सेसन जिरायगोन, जों बेयावनो सावरायलायगोन। बड'लेण्ड मुभमेन्टआव रुंसारि जालांनाय मार्टियार बिथांमोननि जों बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै सान्थिखौ बावनानै लाइट होनानैसो खेबखायो, मबाइला जाया आरोना। दानिया जोंहा गासिबो बावलांजोब, नैबेहाय बावबाय थादो, कन्टिनिउ बावदो नोंसोरो।